हामबाय चिनी जत मीडिया फाइसक फैनाय रकनो पहिले हामबाय मारो तेबे हामबाय मारो चिनी र फाइसक फैजे चिनी यूथ आईपीएफ चिनी एजीएस प्रदीप देवर्मा ते फाइसक फैजे यंग टंगो चिनी ऑफिस सेक्रेटरी यूथ आईपीएफ टी रवि देवर्मा जों तिनिनि प्रेस मीट हेगेबा कक कसार मंग हेबा आवाय मंग खायन थांमानि कारण के मसे फाइनाय बसकांनि डिसेम्बर 4 तारिख को पार्टी आईपीएफ टी नि कायसा मास गैदरिंग खुमलंग टंगो मनि बागै सारा त्रिपुरानि जत चिनि खुंथाय बाररक फाइदि आईपीएफ टी नि लगे तेइसे फाइदि तेसे खरां कटर के चिनि जे मानथाय सकथाय चिनि मेन टारगेट चिनि त्रिपुरा लेनु सांलायनि बागै बसकांनि 4 तारिख डिसेम्बर जत सारा त्रिपुरानि बरकनो चिनि यूथ आईपीएफ टी तरफ থেকে फाइदि हनै जों कसार बजागाव चिनी नाय खमलंग ठीक बाजार नाय म जागा रक जत सामुं रक चलै दं ताबो चिनी तिनि बाहायनि जों प्रोग्राम वो थांबाय फैगा जागा खमलंग गुरि फैगा अमायखन जे 7 तारिख यासै जों जागा सामुं खायनो थांना खाय दंनाय बसकानि जाते 4 तारिख नाइट थक सारा त्रिपुराव आईपीएफ टिन बिसिंति तेसे चांगा खलायबै चिन त्रिपुरा लेन तेबो कटर के तिलां थावन बावै जत्त फायन बावै नेरन थानिवा जत्तन कमक जाव 4 तारिखनि प्रोग्राम ब जागाव नाय कयटा समयं नाय ते नगराय साब दंनाय 7 तारिख नि प्रोग्राम चिनि 11 नि सिमि प्रोग्राम चैनाय खमलंग ते फाटारनि बररकनो जों इनभाइट खायजाक बर फाइसक फैनाय आसाम हास्टेटनि चिनि यूपीपीएल नि आदं सं फैनाय तेबो फैनाय चिनि एनएमएनएस नि सेंट्रल लेवल नि बर अकराराव फाइ दङो मुनिबांगि जत्त जों जाते कार्य जा जत्त सामुं सालसैया कालायबै जत्त फाइन बावै कबक मुं जत्तन थानि रहर जाव